दिनैनि दिनाव मेट्रिक पास जानायनि उनावनो बाइक आरो मबाइल बायना होनाय माने गथ'फोरखौ माने खैफोदाव एबा खैफोद फारसे नाख्लाय हरनाय जाहैदों आरोखि। दा बेखायनो आङो जोंनि बिमा बिफा बिथांमोनखौ खावलायदों दा बेबायदिनिफ्राय बारग'नोब्ला दिनै साननानैथ' जानाय नंलिया जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फिसाफोरखौ मोजाङै नोजोर होबोनांगोन मोजाङै जोथोन होबोनांगोन जाय जिरादखौनोखि उन्दै समाव जों गथ'फोरनो होथावा बेफोर जिरादखौ होनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आं बिथांमोनखौ खावलायगोन आरोखि। आरो 1 नं बागबारा दिप्तिफुथि लाइब्रेरिनि नाजानायावहाय गामिनि देग्लाय बोसोराव जायफोर HS आरो मेट्रिकआव उथ्रिसारनो हाबाय बिसोरखौ बरायनाय बे मोनसे हाबाफारि दा बेवहाय गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों। मोनसे मोजां आबहावानि गेजेराव दिनै बे हाबाफारिखौ लादों। थारैनो जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि हाबाफारिनि थुलुंगा खालामनो हानाय जादों। दिनै बागमाराया जाहैबाय जोंनि नैबे ओनसोलनि मोनसे जारिमिनारि मोनसे गामि। बिथांनि मुभमेन्टआवहाय बे गामिया भिक्टिम जाबोदों। बे गामिनिफ्रायनो सा आइजोफोरा जिनाहारि खालामजादोंमोन पुलिसजोंहाय। बागमारा गामियाव दिनैसिमबो माखासे समस्याफ्रा दङ लामानि जेंना न'खरनि रांखान्थियारिफोरनि हालोद समाजारि जेंना आरो बे गथ'फोरनि जिथु सोलोंथाइनि जा बेबस्था बेयो माने गुबुनफोरनि जौगानायफोरनि बायदिसिम दावगालांनो हायाखै। दा थेवबाबो बिनि गेजेरावबो देग्लाय बोसोराव बे बागमारा गामिनिफ्राय माखासे फरायसाफ्रा खोब मोजाङै आनजादखौ उथ्रिसारनो हादों। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आं आसा खालामदों बे फरायसाफ्रानो बे गामिनि गेजेरावहाय साफा साफा प्रफेसार साफा लिडार डक्टर इन्जिनियारनि गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बान्थाखौ नाजावफैनायनि थाखाय आरो सिनायथि होनायनि थाखाय। फरायसालि गासै 388 नम्बर मोननो हादों। जौखोन्दो हिसाबै 62.66 बर' आयदायाव लेटार मोननो हादों 82 नम्बर लानानै। मबाइल बिनाय बाइक बिनाय जोंनि गथ'फोरनिल' गोरोन्थि नङा गुदियावनो माने बिमा बिफानि गोरोन्थि थायो। दा उन्दै समनिफ्रायनो जिहेतु बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ नांनायनिबो नाङिनिबो बांद्राय अननानै अहंकार खालामबाय आरो उन्दै समनिफ्रायनो बिनानै मोनफ्रोमखौबो मोनबोबाय हिसाबै दिनैनि दिनाव देरनानै हथात मेट्रिक पास जानायनि उनावहाय दिनै बाइक बिदों मबाइल बिदों। आरो दिनैनि दिनाव मेट्रिक पास जानायनि उनावनो बाइक आरो मबाइल बायना होनाय माने गथ'फोरखौ माने खैफोदाव एबा खैफोद फारसे नाख्लाय हरनाय जाहैदों आरोखि। दा बेखायनो आङो जोंनि बिमा बिफा बिथांमोनखौ खावलायदों दा बेबायदिनिफ्राय बारग'नोब्ला दिनै साननानैथ' जानाय नंलिया जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि फिसाफोरखौ मोजाङै नोजोर होबोनांगोन मोजाङै जोथोन होबोनांगोन जाय जिरादखौनोखि उन्दै समाव जों गथ'फोरनो होथावा बेफोर जिरादखौ होनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ आं बिथांमोनखौ खावलायगोन आरोखि। आरो बिनि फिसाफोरखौ साबायखर थाबाय बिथांमोनखौबो बुंगोन आङो। दानिया बेनि उनावहाय फैनांगौ देंखोरानि बर' दिपा किशोर बर' बिमा भबानि बर'। एखेबारे मुहुर्त टाइम फरायसालिया जाबाय गलागाव हिमाचल गोजौ फरायसालि गासै मोननो हादोंमोन जाहाथे गावनि केरियारखौ केरियार दानो नागिरनायखौ गाज्रि खालामनानै लाया आं बेखौ खावलायगोन। सिगाङाव फैनो थाखाय गुरै सुइसाइड जानायनि बेलायावबो बेबायदिनो सासे उन्दै गथ'आ सुइसाइड जादों माने बेयाव माबा मोनसे निस्सय थागोन थायोब्ला जोङो उन्दै समावनो जोंनि गथ'फोरखौ गोबांखौनो जोङो ड्राग्स बाहायनाय नुदों गान्जा सोबनाय सिगारेट सोबनाय जौ लोंनाय बे उन्दै बैसोआवनो जिहेतु जोङो निसा जातीय बे जिरादखौ बाहायबाय थाबाय दा बिनि उनावहाय बिसोरनि गोरलै ब्रेनावहाय गोरलै देहायावहाय बिनि बिसआ हाबनायनि उनाव बिसोरनि खर'आ खावसे नस्थ' जायो आरो जाय गथ'आ खर' नस्थ' जाबाय खावसेया नस्थ' जाबाय बेफोरबायदि गथ'आसो थैनो हायो आं बेखौनो बुंगोन आरो।